जोंनि भारानि आरोना बेयो जोंनि लास्ट जोबथानाय न' गोथै नै लोगोफोर दालिजों नाजों फैसा खुस्राखौनो बावनानै खर'फ्राथ' थिग नंखाला नालाय लानानै गैला साइकेलानो थांबाय सिगांलायनो खामफ्राजों माथो खानायाव खाना होनो हागौमोन दे दादाया खानो माथो खामब्रेंजों गोसोम सुजोब्बाय नो मबाइलानो सनानै हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो आङो दंफैयो दखानाव आरोना दहायनो फैदों गोबाव जाबाय ओमफ्राय दायो मर्निंबाबो टाइमा 10:30 बारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बोराया जाय सिगारेट लायनो थांदों आङो दखानावहाय गैला जोबजोब्बाय मैया मोनायाव मोनबोआखै आरोना मोनसेल' मोनबोदेरदों जोबजोब्बाय मोनायाव बांसिन नाङोना ओमफ्राय जोबनायखायनो मोनायाव मोनसे लायब्रबदों माने मोनबा लायनो थांदोंमोन मोनबोआखै गैला मोनसेल' दंमोन दंनाया ओमफ्राय माने बन्द' खालामनानै थांबायमोन आरोना न'आवहाय बिसोरो ओमफ्राय दखानाव गैलाबा न'आवसो दंमोन आरोना बेनि थाखायनो मोनबोआखै बेखायनो दायो आङो थोनहरफिनबाय ओमफ्राय आं थांगौमोन दायो आंना बे गस्ला गोलाव लंसो गानबोदोंना साइकेल सालायजाया मानसि फैदोंमोन आरोना बेनि आदा खाथिनिनोखा फार्मासिनि माने आङो साइकेलखौ मानि थाखाय माने सालायजाया गस्लाया खेबसेनो लंसो गानबोदोंना लंपेन्ट गानबासो सालायजायो बेनि थाखायनो आं थाङासै आरो थाबायनानै थांनायाव आरो 10 मिनिट लागोन आरोना थांलाय फैलाय लोगोफोर दहाय भिडिअखौ मोजाङै बानायजोबनो मोनासै मानसि फैबाय थानानै ओमफ्राय हाखु दाखु आंबो न'आव फैबाय नै दायो थारमाने दहाय मेन आं होनो नागिरनाय खोथायानो जाहैबाय गस्ला बिदिनो खेबसेनो गोलावसो गानदों नालाय लंपेन्ट गानाखै नालाय ओमफ्राय साइकेल सालायजायाना बेखायनो बोरायखौ लायहोदोंमोन आरोना आङो सिगारेटखौ ओमफ्राय दायो आङो न'आव जाय फैबाय ओंखाम ओंख्रि संहैनोसै ओंख्रि एसे दं मैयानि गोजां आलुजों नाजों ओमफ्रायो नायानो एसे दंबावखायो एवथ्रमनानै दोननाय जानो हायाना पिस मोनसेनि बारा आरो बेखौनो जाजोबनो हाबावासै बबेबा समाव दालि संनो थिनदों ओमफ्राय नाखौ एवना लाबोनो थिनदों बोराया बेखौनो संना लाबोनोसै आं ओंख्रि गोजांखौ आं जानोसै ओमफ्राय दालिजों नाजोंखौ बोरायनो संना होफैनोसै सोराय न'आव थांगोन दे आरोना बिराद सान्दुं गोसा गरमथार गिदिर भात खाय मोसौनोबो ओंखाम होलायलायोनो बिसोरो ओंखाम होदों हा सोनाली स्कुल নাই বন্ধ एग्जाम হবে না 26 তারিখ থেকে এখন বন্ধ चलो चलो खानानै जाओ गाय मा होनोमोनलाय गावब्रें जाजोब्बाय सनालिना हा खानाया गलांजोब्बाय खानाय गुसुंखायनो जोंनि आरो जाय टाउनावहाय माने दैज्लाङावहाय बिराद खस्थ' जायोना गांसो थांसो होनो थाखाय मोसौफोरनो ओंखाम मा बोरमानोबो होयो दै आं आरो सिगां मिन्थियामोन जे बोरमाया ओंखाम जायो होननानै बबेबा बोरमाफ्रा जाया दै माने गामिनि बोरमाफ्रा जाया आरोना सोरबाफोर होदावग्रा सर' गोनांफ्रा जाहोयो ओमफ्राय बांसिनानो जाहोआ ओमफ्राय ओरै टाउननिफ्राबो जायो बांसिनानो न'आव ओंखाम संना बिहाव जायो बेनो रायलायनानै होदों दखानखौहाय माने बिनि आन्दारावनो गोजौना बियो काउन्टाराव थायो नालाय टिकेट काउन्टारावहाय जेराव लोगोफोर दायो आङो सफैबाय न'आवहाय ड्रेस चेन्ज खालामबाय बिनिफ्राय संनानै लानोसै आरोना जा गोजां दं बेखौ जानानै फिनिश खालामसै गुदुं गुदुं गरम गरम संना लांसै बोरायनो आरोना लोगोफोर बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दहाय आङो फन फैनानै भिडिअखौनो मोजां खालामथेरदोंमोन आरोना लोगोफोर माथो होनबावनो फन स' मावनानै लाग्रोसै ओमफ्राय दाहाय लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर लोगोफोर दायो ओंखाम जाखांनानैहाय ओंख्रि गोजांजों जागोरबाय बोरायनो संगासिनो दङ मोनाखै दाबो फैसा खुस्राखौनो बावनानै खर'फ्राथ' थिग नंखाला नालाय लानानै फैफ्लांजोब्बायना नाजानोथ' जाखांखाबाय नानैखौ नै बिसिम बासिमसिम दोनफैदों ओमफ्राय बेनिफ्राय थिनहरसै बेखौ गारि बारहोहरनानै फैथोंसै बिदाजों थाहैथ'थोंसै आङो एसे लेट जागोन ना गयबो खावना लांनांगौ जा जारला खर'आनो ओरैबायदि गाज्रि जाबायना मा होनबावनो आरोना लोगोफोर माथाफ्रानो थिग गैला नानैखौ थिनहरनानै बासटेन मोनफैखाबाय नै जों गारिया नै आं बेनिफ्राय थांला दे आं हाफपेन्टसो गाननाय आं बेनिफ्राय थांला ड्रेसा मोजां नङा लेथ्रासो जाव बारस'दो हरै बारखा गोलैगोन थांदो दे दादानो है दे बेगा रावनोबो दाहो दादानो है थां जा
नानिखौ थोनहरबाय आं न'आव सफैफिनबाय लोगोफोर आंहा दायो दे नानिखौ थोननानै एकदम खारबोथारबाय आङो ओंख्रि जानलांदोंना एसे नांबावगौ आरोना एसे जब्बानो जासिगोन ओंख्रियाबो ओमफ्राय गरमानो थैनाय बायदि मोनबाय आं दुगैनो ओरैबायदि गरम मोनबायना एकदम दुगैलांखागोन आं आरामसे ज'सोनो ओमफ्राय थांगोन आरोना बोराय होनखाबाय आरामसे खामानि फोजोबनानै फैदो होननानै सि गोदानखौबो थिखोलांसै आं मानो होनब्ला दाहायथ' आङो मोनाथारबासो फैनोबो हागौ गेरेन्टि गैया नालाय लोगोफोर ओमफ्राय सिफ्रा माने रानखानाय सिफ्रा सान्दुंआ जै रुइगाबाथाय एसे नरम जायोना मोजां मोना बिदिबाथाय एकदम माने सान्दुंआव थिखोनानै गरमबासो मोजां जायो आरो ओमफ्राय नायदो गोलोमनायफ्रा गोदोनाफ्रा जोंजोब्बाय नै गोलोमदै जोबसै मोखांफ्राबो नाय जाला आरोना अबस्था गैखालाले एसे आङो मा होनो दासान्दि एसे खस्थ' बोरायबो बुरैबो सानैबो खस्थ' एसेयालाय माने मोनायावबो हरथौनानै उन्दुनाय जायो मर्निंबो थाब सिखांनांगौ जायो नालाय बेनि थाखाय एसे खस्थ' नालाय ओमफ्राय आंहा जि मोजां मोनलायदों आरोना आंखौ एसे हामनाय बायदि मोनलायलायदों एसे खस्थ' मोननायनि माने हामनाय मोनलायलायदों ओमफ्राय एसे आरो एकदम फाथ्लासो जालांबावबा एसे मोजां मोनसिनगौमोन आरोना ओमफ्राय दायो जागोन ना जाया मिथिया ओमफ्राय आंहा ना लोगोफोर ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जादों दखानावहाय गरमजों गानफब जोमफब थानाय जायो ओमफ्राय जोंहाथ' इदि सर' गैया न'आवथ' मा होनो गरम थाखायनो एकदम ड्रेसफोरखौनो मोजां गानखाया नालाय बेनि थाखायनो माने एसे खस्थ' जादों आरोना एलार्जि सिखांफिनो आंना गरमजों आं बांद्राय गरमद्रायखौबो सैज्य हाया आरो बांद्राय थान्दाखौबो सैज्य हायाना एलार्जि जादों लोगोफोर मुलिसो जानांगासिनो दङ दाखालिनिफ्रायनो जादों ओमफ्राय मुलिखौ जादों सानब्रैसो जाबाय ओमफ्राय मुलिखौ जादों आङो सानसे जाखांनानै नेक्स्ट डेनि मोनानिफ्रायसो जादों आरोना इभिनिंनिफ्रायसो जानाय जादों मोनानिफ्रायसो ओमफ्राय दायो मैयाबो जादों मोनायाव ओमफ्राय दिनैबो जानांगौ आरोना ओमफ्राय जुदि बेखौ जानानै हामाबा आरो फुननायनि हरबावगोन बै 2020आव जे आं फुनदोंमोन बेखौ आरो फुनफिनबावनांसिगोन आंना आगोल एलार्जि दंखायोमोन ना मोनाबाथाय मा होनोमोन ओमफ्राय दानिया एलार्जिया माबायदि जादों होनब्ला गरम ना माइसुं बेरो सान मोना मानखायोल' मानोल' ओमफ्राय ओरैनो माननानै थाबाल' आलदा खोथा मोदोमानो बरला बथा जाजोबो हांगोमोर जानाय बायदि मा होनबाव बै माइसुं जे गोरलै जायोना बिदि एकदम दामब्रा मा होनोमोनलाय बिदिखौ माइसुं दामब्रा ना मा होनो बिदि होनो आरोना आङो गामिफ्राव होनो जिखुनु आं खोनाखांबामोन आगोल दांग्रा ना माग्रा होनो माइसुं दामब्रा ना दांग्रा आं मिथिया जिखुनु जाया बै एसे गिदिर ओमफ्राय बोरैबा हांगोमोर बायदि जायो बद्रानो बेबायदि जायो आरोना मा होनबाथाय एकदम खुरबाथाय स' लोगोफोरा एनिवे ओंख्रिखौ खांना लाहैग्रोसै आं बेनिफ्राय जल्दि मावनोसै ओमफ्राय गोलोमनायाथ' एकदम नायजाखाला आखाइ मोदोम मोखां गासैबो नै नायजाजोबला आरोना मबाइलाव एसेबां नुवा लोगोफोर र' ओंख्रिखौ नायना लागोन आं ओंख्रि साखिनां एसे दालिजों नाजों टेस्टियानो जादों संख्रि एसे खम जादों एसे होनानै लानो ओमफ्राय ओरैनोबाथ' आं दालि जाया साखिदों आरोना दिनै नाजों संनायखाय बोरै दालि ना संना लाबोदों नाखौ होसनदों लोगोफोर दालियावनो आङो मा होनो बे ना फिस मोनसेखौ बाथोन सिफ्लेना लांसै बोराय एसे खहाबथोंसै आरोना ओंखामा खहाबोना ओमफ्राय न'आवबाथ' इसेबां जाया बियो दखानावबा मोनबाय एसे फिसा खालामनो संख्रि होनांगौ नालाय दखानावबा ओंखामा जि मोजां जागासिनो दं आरोना ओमफ्राय बेखिनियावनो एसे मोजाङै मोदोमफ्रा एकदम थागद फुंनानै थाबा जासिगौ आरोना बोराया फुंनोनो रोङा आरोना लोगोफोर मा होनबावनो मानसिफ्रा सोङो माने एफा फिसा मोदोमा नोंना माने एफा गिदिर होननानै ओमफ्राय माथो होनबावनो आरोना ना बेदर जाबाबो बेनो फिथाइ सामथाइ जाबाबो बेनो बे माथो होनबावो उन्दैनिफ्रायनो फिसा जाखामोन मानसिया रानहें स' लोगोफोर र' ओंख्रि खालामनानैसो बिराद खामानि दं लोगोफोर नोंसोरजों फेथेर रायलायबाय थानो टाइमखौनो होनो हाया लोगोफोर मा होनबावनो आरोना गयबो खावना लांनांगौ दुगैनांगौबो र' दा लोगो मोनगोन लोगोफोर नै लोगोफोर दालिजों नाजों फिस मोननै लाबाय आं बारा गिदिर नंखाया फिसानो टेस्टिनो रेडि जाजोब्बाय थांनोसै दखानावहाय आया रेक्सुबो खालाम दायो लोगोफोर आङो नै ओंखाम लानानैहाय फैबायानो थाबायबाय गेटआ बेवहाय दङ न'आवहाय आङो थाला मारिबासो दा गावबा थांबा मारिलांसिगोन आरोना ओमफ्राय फैसा खुस्रा नांगौमोन आंनो मोनासै न' खाथिनि दखानावहाय थांदोंमोन आं गैयानो थांसै बिराद गोसा लोगोफोर थांग्रोनोसै र' दा लोगो मोनफिनगोन गय बासिगासिनो दङ नै माबा होनबा नै बाल्थिंखौ लांसै बिदिनो नुजालायहो गस्लायालाय स' लोगोफोर दायो बोराया ओंखाम जागासिनो दङ ओमफ्राय आङो गयसो गरनैसो जालायबावबाय आरोना जानो लुबैनानै
बेखायनो आं गाहायावसो पार्टि बनानै जाहोबाय आंनो गोजौआव जाजासै होननानै माने गावनि गाहायाव जानोसै होननानै मैया गाहायाव जादों आंनो गोलोमजोब्बाय नोङो फांखा नांगौ बेबे मा फांखा होना हरनां जागासिनो दङ ना बोराय जाथोंसै बे बेसेरा गोलोमफ्रुजोब्बाय बेखायनो फांखाखौ एसे हरना होबाय आङो टेबोल फेनखौहाय ओमफ्राय आंथ' दा इसिबां दुगैबोदोंना आङो एसे थान्दा मोन्दों आरोना ओमफ्राय एसे थिखोबोनो नागिरना ओरैबायदि बावबोबायना मा होनबावनो आरोना लोगोफोर बावनो माने दैलि आंना हाखु दाखु जायो मानो होनबा आङो दस्रा खामानि मावदेरै गयबो खावना लाबोबायना आं हाखु दाखु जाबोबाय आरोना ओमफ्राय मैया गय जादोंमोन ना लोगो लाबोनाया खर'आव गिदिंदों बाल लोगोफोर ओमफ्राय दिनै आरो सफारि जाबोबाय आं गरनै गरथामनो गिदिंबा गिदिंनोसै जानोसै होननानै गरमानो अयथासार बयहाबो गरम जोब जोंनि भारानि आरोना बेयो जोंनि न' लास्ट जोबथानाय न' गोथै जौ लोंनानै थैदों दैलि सोरांबानो लोंखायोमोन आरोना बियो ओमफ्राय थैबाय आरो दिनैजाय सब बेलासिबाय अखा हागोन दा एसे बार बारदों खोलो खोलोनो ओमफ्राय बोरायखौ न'आव सिथिखोनो थिनहरबाय आङो थांनो बानानै गाव थांबोथोंसै माबा गाव थिखोबोथोंसै होननानै दहाय थिखोस्लाबनो हास्लाबबोआसैना आङो ओमफ्राय देक्सुखौबो खानासो गारबोदों आङो मानसिफोर दंमोन ना ओंखायनो मानसिफोर थाबा एसे दिगदार खालामोना बियो माने थाङोना न'आवहाय ओमफ्राय मानसिफ्रा डिस्टार्ब मोनोना बेनि थाखायनो आं खानानै गारबोदों भारा थिया दंना बेनि थाखायनो ओमफ्राय गेटफोरखौ जाला माला खेवनानै दोनबा बायह्रायाव ओंखारजानो गिनांगौ ना मानसि गैयाबा बेनि थाखायनो आं खानानै गारबोदों आरोना ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आङो एसेबां गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना बाय बाय लाभ इउ टेक केयार